आखाइखौ अननानै माने बयबो ज' होमब्ला निस्सय बे साबसिनगोन आरो खुलुमबाय लोगोफोर आङो मोनसे ओरैबायदि मोजांथार हाबाफारियाव दायो दंफैयो आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय जुदि जोङो सोरबा सासेखौ अबेबा खामानि मावनायाव थुलुंगानाय होयोब्ला बेयो गावनि हानायनिफ्राय बांसिनबो हाहैनो हागौ नाथाय थुलुंगानाय गैयाब्ला बे गाव जेखौ हागौमोन बेखौबो हायालासिनो फावसायनोबो हागौ चिरां डिस्ट्रिक्टनि नम्बर 2 अक्सिगुरि हwnai जाया आमथेका एरियानि बे नम्बर 2 अक्सिगुरि गामिनि रायजो राजाफोरा गामिनि कमिटि आरो युथ कमिटिया दिनै मोजां मोनसे हाबाफारि लादों बेनो जादों फेलिसिटेशन प्रग्राम जायफोरा 2020 निफ्राय दिनै नैबे 2022 सिमाव जायफोरा मेट्रिकनिफ्राय लानानै MA MSc सिम जायफोरा पास जानो हाबाय उथ्रिसारनो हाबाय बे बिथांमोनखौ मान बावनाय जायखौ बुङो फेलिसिटेशन प्रग्राम बे हाबाफारिखौ दिनै लादों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना बे मोजां हाबाफारिखौ लादों आरो जेराव बिथांमोना मोजां आलासिफोरखौ हांख्रायदों जेरै चिफ गेस्टआव दङ मानगोनां सार आनन्द प्रकाश मुसाहारि जाया चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरि हायर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बेजों लोगोसे खाथिनि आमथेका एमइ स्कुलनि हेडमास्टार प्रशान्त बे बिथांखौहाय बिथांमोना हांख्रायदों आरो बेजों लोगोसे आमथेका VCDCनि चेयारमेन बिथां लरेन्स मुसाहारि आरो बेजों लोगोसे माखासे गुबुन फोरोंगिरिफोर दं जेरै सार पुर्ण बसुमतारीमोन स' लोगोफोर अब्ला नायलांदो माने लोगोफोर गिबियावनो दङ बे प्रग्रामखौ बेखेवनाय हाबाफारि बेखौहाय मानगोनां गाहाय आलासिया फिथा हास'नायनि गेजेरजों बे प्रग्रामखौ बेखेवनानै होयो दिनैनि बे प्रग्रामखौहाय आङो बेवहाय आलासि महरै लेंहरजानानै आङो बेखौ फिथाखौ हास'नानै बेखेवो खांनायनि उनाव दानिया गासै आलासिफ्रा जौस्राङाव थांनानै गावसोरनि मासिखौ लाहैयो आरो प्रग्रामखौ मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय बिथांमोनहा लाबोदों माखासे मोसानाय 2018 and 19 जों बे हाबाफारिखौ लाग्रोनाय जादोंमोन बे गामिनिनो मानगोनां गावबुरा सिमन बरगयारी बिथाङा बुंदों बेबायदि हाबाफारिखौ बिथांमोना 2018-19 आवबो खालामबोदोंमोन नाथाय गेजेराव COVID-19 नि लकडाउन थासारि जानायनि थाखाय बिथांमोना खालामनो हायाखैमोन होननानै बुंदों बेनिखायनो देग्लाय आरोबाव नैबे खाबुखौ लानानै बे प्रग्रामखौ लाफिनदों होननानै बिथाङा फोरमायदों बे समाव आलासि सिनायथिनाय एबा बरायनाय हाबाफारि बेखौनो दैदेनदों मानगोनां सार कमलेश्वर सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय आफाखौ साबायखर थाबाय सारनिसिमबो गावनि सिनायथिखौ लाखिनायनि थाखाय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय बिथांनिसिमबो दानिया दङ गोनांथार हाबाफारि बेनो जादों उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावनाय आलासिफोरनि गेजेरजों एबा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों सार आनन्द प्रकाश मुसाहारि बिथाङा मान बावगोन आखाइखौ अननानै एमइ स्कुलनि सारा मान बावगोन नैथियाव जेमेस्टन नार्जारि बिफा बुदिमान नार्जारि बिमा रमेला नार्जारि आखाइखौ बिथांखौ जोंनिनो सार पुर्ण सारा मान बावगोन मिस सोदोमस्रि बसुमतारी बिफा लेट आन्द्रेस बसुमतारी बिमा मीरा बसुमतारी बिथांखौ जोंनिनो आमटेका VCDCनि चेयारमेन सारा मान बावगोन बिथांमोना मान बावलांसिगोन फारियै बे आखाइ खबना हो आरो मिस्टार देंखो बसुमतारी बिफा आनजिलुस बसुमतारी बिमा मिनिसोरां ब्रह्म लंस्रि मुसाहारि बिथाङाबो फैदो
मिस्टार फोजों बसुमतारी, बिफा फनेन्द्र बसुमतारी, बिमा निर्मला बसुमतारी, करेन मोसाहारी, बिमा लेट सुशीला मोसाहारी बिथाङा एबसेन्ट। बेबायदिनो मान बावै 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 बावनानै गासै 40 जन फरायसाफोरखौ बिथांमोना मान बावो नै बिसोर गासैखौबो। बे समाव मानगोनां गाहाय आलासिनिफ्राय मोजांथार बिबुंथि, नाथाय फुल गासैबो बिबुंथिखौ होजोबनो हाया, बेनिखायनो आङो सुंद'यै नैबे फंनैसो बिबुंथिखौल' आङो होनानै होबाय, जायफोरा गोसो खोनासंनो हागोन। ओमफ्राय दा जाय बिथांमोनखौ मान बावदों बेयावबो गोबाङानो 40 जननि बारा नामा, दा बेबादिनो ज' फैयोब्ला बिमा बिफा बिदा बिबाजै जाय दं न'खराव बिबौ बिबै निश्चय साबास बेटा हामबाय आंनि बाबु होननाया बुंनाय जायो, माने फाफ्लियाव बुनायनि जायो आरोना बे होननाया मा निश्चय बोसोरनै बोसोरथामनि उनाव बारायलांगोन। जों बयबो गामियाव सिनायोब्ला बिमा बिफायाबो मान सनमान मोनो, गथ' गथायाबो मान मोनो, जों बयबो सनमान होलायनाय बे बिराद मोजां आरो। दा बेखायनो आङो बे 2 नं अक्सिगुरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ माने जोंनि गामिनि बिमा बिफा गागि बिथांमोनखौ आङो आरो खेबसेबाव साबायखर बावो आरो। बे निश्चय बिराद मोजां खामानि जादों। एसे खस्थ' ज' खालामनोबो एसे खस्थ', नाथाय बे मोजां खुन्थिया गायजेननाय आरो निश्चय बिनि फिथाइया साबसिननिफ्राय साबसिन थायलांगोन। माने बयबो ज' होमब्ला निश्चय बे साबसिनगोन आरो। ओमफ्राय बे मा जायो सिन जानानै थायो। सिन माने सिनायथि, माने साइनबर्ड जे आंबो आब' प्रेमाबादि जागोन ना। बै सोरबा उन्दैया जेबो बुङाखै, खिन्थु बिनि स्टर बिनि बे ब्रेननि साबकनसियास लेभेलनो जायखौ मोनथियालासिनो जायो, बेवहाय आंबो आब' प्रेमा बादि आर'नाइ गानहोगोन, आंबो आदा बिनस बादि आर'नाइ गानहोगोन, आरो बै एनभेलाबाव मा होदोंमोन बेखौ आं लाथारगोन होननानै बै उन्दैनियाव मोनखायो। जेब्ला बयबो जयै खोनासङो अब्ला आखाइ खबनाया गथा जायो। सार प्रशान्त बरगयारिनिफ्रायबो सुंद' बिबुंथि। आसिनि बिसिनि दाबासिनि नाबारि सिलाबारि गगोन दै हालमाव खुसिनि खाल रोजा रोजा राजानि खर'आ जलांबाय हालमाव खुसिनि खाल होननानै मेथाइ खनोमोन। दानि सेंग्राफ्रा मा मेथाइफ्रा बिलाइ लोङो आरोखि। बेखौ खन्थाइयारि रावाव ओरैबादि बुंनाय जायो, जोङो आमटेकायाव 2 नं अक्सिगुरियाव बबेनिफ्राय खारबोदों हा गोदान सिङावनो होमबा अक्सि बिफां दङमोन, बेखौ दानफायफैनायखाय गामि हिसाबै लाफैदों। लोगोसे ओनसोलनि जे बिबान बेखौ मावलायलांगोन, मावलायनायनि जे जोथोन बेखौ उनाव लागोन, आं बेखौ खावलायबाय। दानिया सार पुर्ण बसुमतारी। टेक्न'लजिनि उन खारनांगौ होननानै बुङो। टेक्न'लजिया माखौ होनो? दानि जुगाव AI टेक्न'लजि दङ, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स होनना बुङो AI टेक्न'लजि। बे AI टेक्न'लजिया बुहुमखौनो सालायगासिनो दङ। गोबां साख्रिफ्रा गोमाबोगासिनो दङ डेभेलप कान्ट्रिफ्राव, सरकारि साख्रिफ्रा गोमाबोगासिनो दङ। मानो गोमादों? बेवहाय रबटिक बाहायदों, AI टेक्न'लजि बाहायदों। माबा माबि बिहरनानै जायो, जाग्रा जायो, गाननाय जोमो माबा माबि खालायो।
मानसिनि गोनांथि जादों बेवहाय एसे उनाव अनलाइननि माल होफैग्राया मानसि जानाय नङा ड्रन जागोन ड्रनासो लाबोगोन ड्रनासो नोंनि सिथ्लायाव डाइरेक्ट बाफैगोन मा नांगौ नों बेवहाय मोनगोन नैबायदिनो टेक्न'लजिया बिराद माने गोजौआव फैगासिनो दं लोगोफोर बेबायदिनो फर्मेल प्रग्रामा मोजां बिबुंथि मोजां बानजायनायफोरजों बेबायदिनो जानानै थाङो आरो बेजों लोगोसे दिनैहाय नैबे दिन फेलिसिटेशन प्रग्रामखौ बानायनायाव नाम्बार 2 अक्सिगुरिनि रायजो राजाफ्रा गावसोरनो बेबायदिनो जानाय लोंनाय आयोजनबो खालामदों रंजानायनि मुङाव दानिया जों नायदिनि जानाय लोंनाय अके नैबेयाव नायदो नै माखासे जोंनि मादै आब' बाजैमोना आइजोफ्रा माने मैगं हादों नै मैगं हागासिनो दं जानाय लोंनाय लाब्रा बानायगोन खोमा बेखौहाय दालि नै दालियाथ' रेडि जाबायानो नै दालिया मोनबायानो बेनिफ्राय आसल बुस्थुखौ नायदो आरो इयाव आसल बुस्थुआ बेनो नै मस्ला माखौ बाहोग्रा बेनिफ्राय ओरै दुलाराय बयबो जिरायबाय नै जानायनि सम दा बयबो बेबायदिनो मोखां नायलाय बे रंजानायनि सानाव बयबो जालायसिगोन आरो नै सोरबाबा खुरनानै होगासिनो दं सोरबाबा जाहांजेनबाय नै बेफोरबायदि अब्ला जोंबो जिरायबाय नै जानो थाखाय नायदो मा बेदरफोर ओंख्रिफोर दङ नायदो नै बिदिनो जायै लोङै जोंबो बिदाय लानायसै आरो दा बे गामिनिफ्राय जों सोलोंनांगोन बे गामिखौ जों बाख्नायनांगोन मानो होनोब्ला सोलोंथाइया बेसेबां इम्पर्टेन्ट आरो गोनांथार मानसिनि जिउआव बेखौ जों बयबो मिथिखागौ आं जोबोद बाख्नायदों नैबे नाम्बार 2 अक्सिगुरि आमटेका एरियानि बिथांमोन बयखौबो बे मोजां हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोनहा गोबां सिमां दं गावसोरनि गामियाव गासैखौबो गोरों मानसि गियानि मानसि खालामनो थाखाय